बाजारखौ उइनार जादोंमोन बे दत'मा उइकलि बाजारखौ बिनिफ्राय नै दा सालायै दुइ मासानो थांबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बे इउपिपिएल एबसु बिसोरनि पार्टिफ्रा फैनानै जोंनि बे खांनायखौ बादा होफैदों आरोखि दासिम बेखिनि माबायावनो दोनथ'नानै दं बाजारा गन्डगल जानानै दा खांनाया द्रप जानानै दं आरो होआखिसै जोंथ' मा बेबस्था आयेननि बेबस्था लानाय जासिगोन आरोखि जोङो अर्डार मोननाय हिसाबै जों केसबो होनो हायो नालाय जों केसखौनो होगोन आरोखि लायबोदोंमोन खिन्थु बिसोरथ' सेटेलमेन्टखौ लाबोनो हायाखै जों सेटेलमेन्ट लाबोग्रोनानै जों खांनाय जाबाय आरोखि दा बिनि थाखायनो बिसोरो फार्स्ट बिडार हिसाबै जोङो सेटेलमेन्टबो मोनखाबाय जोङो खांगासिनोबो दं आजिले 2 मास जाबाय आरोखि जोङो दिनै फुंनिफ्राय खांनो होनना फैबाय इउपिपिएलनि मानसिया बादा फैबाय जोंबोथ' इउपिपिएल ना जोंबोथ' इउपिपिएल थारमाने बिसोरनि बुंनाया माबा दत'मायाल' मोननांगौ होनबाय थायो सार्कोलनि जेनेबा ब्लकनि आन्दाराव जोंबोथ' नोङो बनरगावआबो गोग्लैयो मा बनरगाव होनलाबाय थादों बिसोरलाय गभर्नमेन्ट टेन्डार हिसाबै बयहाबो राइट्स दं गावनो हानाय अपेन टेन्डार हिसाबै जाय उइनार जायो जेनेबा जोंथ' फार्स्ट बिडार हिसाबै जों मोनबोबाय सेटेलमेन्ट अर्डारखौ बनरगाव एरिया होननानै जोंखौ जेनेबा नेग्लेक्ट खालामबाय थायो बिसोर बन्द' खालामा जोंथ' मिथिला जिखुनु जोङो आयेननि बेबस्था लानाय जाबाय थानायावथ' एफआइआर होगोन जों जेरैखि जाया दानो थांनानै जोङो थानानिफ्रायनो फैखादों आरो जोंनि मानसिखौ दिनै एटेम्प टु मार्डार बुबावदों नारजेट बिदिथ' खालामो ना औ 2 माससो जाबाय जों खांनाया 2 मासनि बारा जाबाय आरो दखानदारफोरखौ नोङो सोङै दम होलांबाय बिसोरो होमबा इउपिपिएलआ नोङो दिनै इउपिपिएलनि मानसिया बेबायदिबा बोरै परिबर्तन होनबाय थायो बिसोरलाय परिबर्तन होनबाय थायो बबे परिबर्तन जादों जोंबोथ' इउपिपिएलनि मानसि ना जनसाधारन जोङो 17 बोसोरसिमाव दिनै जेबो गैया जेबो मोनाखै आथोन आथाइसि मोननाय रेकर्ड गैया सामायन' बे बाजारनि थाखाय दावराव दावसि जाबाय थायो अमा फाननानै सोरबा गैयै मानसिया जोङो अपेन टेन्डार हिसाबै मोनगोन साननानै जों टेन्डारखौ गावबाय बेबायदिथ' नङा जेन'बा सेटेलमेन्ट अर्डारखौ मोनबाय जों इउपिपिएलनिफ्राय फैदों बै अफिसनिफ्राय इउथ अफिसनो जोंथ' बहा थाया जोंथ' मिथिया 2 मास जाखाबाय अलरेडि बा जोंनाव सेटेलमेन्ट अर्डारबो दङ ओमफ्राय सामफ्रामबो फनावबो दाखालि समाव खननैसो बुंहरदों आरो बिसोरो माने नोंसोर बाजारखौ खांनायखौ दोनथ' होननानै ओमफ्राय जोंहाथ' सेटेलमेन्ट अर्डाराव अलरेडि बोरै दोनथ'नो हानो जुदि गावस्रा जुदि बाजारखौ नांगौबा सेटेलमेन्ट अर्डारखौ नोंसोर लाबोनानै जोंबानो जों सारेन्डार जागोन जों बे खोथाखौबो बुंदोंमोन आरो दा लाबोनोबो हाया बिसोरो ओमफ्राय दिनै जों खांफैदोंमोन जों खांनायखौ बिसोर टटेलि बाजारनि मानसिखौ बाजारनि खाजोनाखौ हरनो मोना थलाबो हरनो मोना होननानै बन्द' खालामफैबाय ओमफ्राय जोंनि मानसिखौ नारसि खालामफैबाय जों थानायाव बेफारिनो थांदोंमोन दा असिया गैथ'वामोन दा जोंखौ लिंहरफिनदों दसे उनाव थांफिनसिगोन आरो दमबो होदों होनायाव खांनो मोना होननानै दा दसे उनाव जुदि नोंसोरखौ गेदारिं जाबाय थायोबा नोंसोरखौ जों माबा मोनसे खालामफैगोन बिदि बुंलांदोंमोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026 133 9101
536360 70020263133 91015363660